Daolur, nang मा खालामदों? मा खालामनाय जादों बियो? जिउ होदों जोगोनारनो. Hello everyone, welcome to my YouTube channel. आंनि YouTube channel नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय. आं दायो फैलायबाय फिल्डआवहाय. फिल्डआव नै आंना जोगोनारा नै माने एम्फौ जादों एसे बिलाइखौ, बेखायनो आं एम्फौनि मुलि सारनो स' नोंथांमोना नायलांबाय थादो. आंनि जोगोनाराबो एसे देरसिनबाय, ओमफ्राय आङो बे खाथि हाग्रा जानायखौ फोसाबना होबाय, एसे साफा खालामबाय आङो. दायो आं नोंथांमोननो देखायनो नै माबायदि जाखो आंनि जोगोनारा, स' नायबाय थादो. नै आंनि जोगोनारा देरसिनबाय दाख्लिनिफ्राय, ओमफ्राय नैबे खाथि खाला हाग्रा थानायखौ फोसाबजोब्बाय, बेयाव हाग्रा रज'नायफोरखौ फोसाबबाय. नै देरसिनबाय आरोना. नै आं दायो नैबेजों सारगोन. नै एसे साफासिन जाबाय, माने हाग्राफोरखौ आं फोसाबजोब्बाय. ओमफ्राय दायो ओरै दङ बैसिम दङ आरोना. ओमफ्राय बेखौ आङो दायो मुलि सारनोसै. जथेस्थ' देरगासिनो दङ. ओमफ्राय बोरमा होनबाथाय बोरमा नै खिस्ला जोबलायबाय, गाग्लिलांजोब्बाय. नैबे गोबोरखि हासार, नै बे गोसोमा बेबो गोबोरखि हासारजों देरगासिनो दं. नै दाउलुर, नों मा खालामदों? मा खालामनाय जादों बियो? जिउ होदों जोगोनारनो. ओमफ्राय बेयाव नै गांसोखौ हानानै बना होबाय. सरि, गांसो नङा, माबाखौ जिगाबखौ, नाराखौ नैबिदि गोजौमोन. ओमफ्राय बेखौ हानानै बना होबाय आरोना. ओमफ्राय नै इयाव दा हाया रानख्रावबायनानै दै लुगासिनो सासे. नै दै लुगासिनो, हाया रानख्रावजोब्बाय होननानै. बेबायदिनो नै बै नाराखौ माने बेबायदिनो हानानै बना होजोबनाय जागोन आरो. ओमफ्राय ओरै दंबावो, हायाखै ओरै दाबो. बिथिं ओरै हाजोबनानै नाराखौ बना होजोबगोन. ओमफ्राय नै नुदों दाना, बेबायदिनो हानानै बना होजोबगोन आरो बेखौ. दा हानो मोनथ'वाखै, एम्फौनि मुलि सारगासिनो सासे, दैबो सारदों. बिथिं आं सारखांबाय मैया एम्फौनि मुलि, ओमफ्राय बेखायनो बियो दै सारबाय आरो बेयाव, माने हाया रानजोब्बाय होननानै. दैया सोबालाय दङ, नैयाव दंग' दङ, दैया सोबा. ओमफ्राय दैखौ सोनो हाथ'वाखै, मानो होनोबा माने बे हाखौ दै सोबा अरथेजानो गिनानै सोनाय जायाखै. बेखायनो सोनाय जायाखै आरो दैखौ, बेखायनो सारनानैसो होदों दायो. नै स' नायबाय थादो, आं मुलि सारनोसै. दायो दंग'आव फैबाय. दंग'आव फैबाय, दंग'आ दैया रानजोब्बाय. बोरमाया होखारहर, बोरमाया गाबलागासिनो. नै बोरमाया मेलायलाय आंनि जोगोनार बारियाव खिलाग्रा हासुलाग्राया, गाथंग्राया. जानायाथ' जाथ'वाखै दिनैसिम. नै बोरमाया नै बेनो खिलाग्राफ्रा, बे न'निनो आरोना, मालायनि नङा. ओइ बोरमा, बेयाव मा मोनफैदों नोङो? हालो, नों मा खालामफैदों? दै सारनोसो। क्या कर रहा है? क्यों? जाबाय लास मोनालायबाय, सान गैला, नै सान गैला, मोनालायबाय. हेलौ लोगोफोर, नै दिनै सारखांलायबाय फालागासे मुलिखौ, ओमफ्राय दैबो सारबाय लोगोसे. मुलि सारखांनानै
माखासे खावसे मैया मुलि सारखानाय दंमोन बे मुलि सारखानायाव दैबो सारबाय आरो दिनै ओमफ्राय सारखांजोब्बाय नै मोनालायबाय हनै चान्दा मामा ओंखारबाय नै स' दिनैनि थाखाय बेखिनियानो नोंथांमोना जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच बिदिनो अनबाय था साबस्क्राइब खालामदो चेनेलखौ लाइक खालामदो गोदानब्ला डेट्स अल बाय गुड मर्निं एभ्रिवान वेलकाम टु माय इउटुब चेनेल स' दिनै फुंनि समाव बयखौबो बरायबाय नोगोद खुवा खुदों नै नुहुरलाया जेरैबो एकदम खुवा आंनि जोगोनार बागानखौ आं नायनो फैलायबाय ओमफ्राय बिराद खुवा खुदों खुगाजों उखुन्दै खुलायलायदों आरो ना ओमफ्राय दासो सिखारदों आङो उन्दुयै माने उन्दुबायथ' थायाखै फिल्म नायगासिनोमोन आङो 12 फेलखौहाय नायगासिनोमोन ओमफ्राय जोबाखै दासो गेजेर नांदों ओमफ्राय सिखारनानै फैबाय आङो सिखारनानै नायबाय बाहेराव ओंखारोब्ला खुवा गोजा बेखायनो आङो दायो दुब्लियाव फैबाय आरो ना साना बिथिं थाखो नुवानो सानखौ नुवाखै नै नुदोंना सानखौनो नुवा माने खुवाजोंनो ओरैबायदि खुवा ओमफ्राय थांगासिनो दं आं जोगोनार बागानखौ नायनो फैनाय माने मैया मुलि सारदोंमोन ना दिनै माबायदि जाखो नायनो फैदों आरो आं अबा माने दाख्लै हाग्रा फुनायावहाय रोदाफ्रा एसे एनै गुफानानै अबा गुहां जानानै दंमोन ओमफ्राय सान्दुंजों रानख्रब दुंख्रब जानानै दंमोन आरोना बेखायनो आङो नायनो फैबाय ओमफ्राय बोरमा फाला हनै बोरमाया आंनि जोगोनार बागानखौ गाग्लिग्राफ्रा साला बेदर जाजोबनांसिगोन सानफा माफा ओमफ्राय दायो नायनोसै अयथासार खुवा खुदों आयु नुलाया नै हाव मा जागोन काश्मिरनि बायदि टावांनि बायदि जाबाय खुवायानो खुवा स' दायो नायदो नै जोगोनारखौ रानख्रेबमोन मैया ओमफ्राय दायो थाजा जाबाय दै होनायखाय ओमफ्राय आरो गोदान बेरलायबाय नै गोदान बेरदों बेगरा नै गोदान बरिया जाबाय नै दै होनानै ओमफ्राय बोथोराबो थान्दा खुवा खुदोंना बरिया राखांजोब्बाय माने मैया लरहायद्रपमोन बेफोर बिलाइफ्रा दै होनानै एसे राखांबाय आरो नुदोंना नै राखांबाय आरो खेबनैसो दै लुबावनांगोन माने हाया गोरान जाबाय नालाय सानखौनो नुवा अयथासार खुवा अयथासार खुवा खुदोंलै दिनै आरो फुङाव बांसिनबावसोमोननो आंथ' सिखारासै नै मोजां जाबाय राखांबाय आरो बिदिनो होबाय थानांसिगोन गेजेर गेजेर दै नुदोंना राखांबाय गेजेर दै होबाय थानोसै आरो नाराबा हानांसिगोन बेबायदि बेखौबो हाजोबनांगोन नाराखौ नारा हानायनि सावरि दाउलुर मा खालामदों नोंलाय नारा हानायनि सावरि माबाया जिगाबखौ हाबाय ओरै खावसे ओरै ओमफ्राय नेरै दंबावो दायो नेरै दंबावो थिंनिया नै एसे गदाय गायदों फिसा जादों ओरैनिया नारा हाबावनो दं ओमफ्राय ओरै हाबाय ओरैसिम दंबावो आरोना हाबावनो थिना देरबाय सिगां गायग्रोनायमोन देरजोब्बाय आरो हाजोब्बाय ओमफ्राय ओरै हाबावगोन माला हानाय जायो गाबोनफोर हानोसै माने सम मिलायासै दिनै ओंखायनो बेखिनिखौ हानानै दोनथ'बाय आरो दिनै स' आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच बेबायदिनो आंखौ सापर्ट खालामबाय था आरो आंनि चेनेलाव गोदानबा लाइक खालामदो शेयार खालामदो साबस्क्राइब खालामदो चेनेलखौ बेबायदिनो आंखौ गोजौआव दैखांबाय थादो नैबे आबादारिखौबो सापर्ट खालामबाय थादो डेट्स अल बाय